दिनै सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 1 नं जयपुर गामिनि गुदि फरायसालियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों सोलोंथायारि आरो समाजारि सांग्रांथि मेल खुंफुंनायजों लोगोसे जयपुर खोन्दो दुलाराय बर' फरायसा आफादखौ दाफुंनाय जायो। दिनैनि बे सोलोंथायारि आरो समाजारि सांग्रांथि मेलखौ आफादगिरि मासि लानानै सामलायो सिमेन्ट दख'रा एबसुनि आफादगिरि मुस्रि दोमैलु बसुमतारी। मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो धेमाजि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि मुस्रि लकेन बसुमतारी। मेलखौ बेखेवनानै होयो सिमेन्ट दख'रा एबसुनि लोगो आफादगिरि मुस्रि बरगा बसुमतारी। लोगोसे दिनैनि हाबाफारियावनो बाहागो लायो सिमेन्ट दख'रा एबसुनि लोगो आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गोबां मावथि सोद्रोमा बिथांमोन आरो 1 नं जयपुर गामिनि रायजो राजा आरो जयपुर खोन्दोनि सिङाव थानाय गं 13 गामिनि लाइमोन आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे लाइमोन बिथांमोना मैखोमै बाहागो लायो। दिनैयो जयपुर इउनिट जाबाय जाय बिथांमोना बिबान मोनबाय माबायदि खामानि मावनायखौ हास्थायो नोंथाङा? गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनिसिम रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिबाय। लोगोसे जे रादाब नायगिरि बिथांमोननिसिमबो जे फैबाय थानाय रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिग्रोबाय। दिनै जोङो जयपुर खोन्दो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो मोनसे हाबाफारिनि गेजेरजों दिनै मोनसे आफाद बा मोनसे बडि दानानै लानो हाबाय आरो बै बडियाव जायफोर बिबान मोनदों बिथांमोना खोब गोसो गुदुं आरो जाखांफुनाय लाइमोन बिथांमोनखौ जों मोननानै दिनै जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोबोद गोसो गुदुं जादों जे फैबाय थानाय समाव जोंनि मावसम 2 बोसोरनि जि मावसम बे मावसमाव जोंहा गाहाय आफादगिरि महरै मोननो हादों निजोम गयारि मानगोनां बिथां आरो बेजों लोगोसे गाहाय नेहाथारि हिसाबै जा बिक्रम लाहारी बिथांखौ मोननो हादों। आरो फैबाय थानाय समाव जे जोंनि ओनसोलाव बा जोंनि जयपुर खोन्दोआव गं 13 गामि गोलैयो बै गामिनि थासारि जोंनि लाइमोनफोरनि जि सोलोंथाइनि सायाव जेंना आरो दा आथिखालाव जोंनि लाइमोनफोरा गाज्रि लामाजों आगान होनाय बैफोरखौ जोङो माब्रै गैया खालामनो हायो समाजाव मोनसे गोजोन थासारि आरो जोंनि समाजखौ जों गोग्गो खालामनो थाखाय जोंनि नैबे जयपुर खोन्दो इउनिट एबसुखौ जों गोथारै दाफुंनानै लादों। दिनै जे जायफोरा बिबान मोनदों गावनि बेसेन गोसा समखौ ओरैनो हगारालासे ओरैबायदि मावनायनि बाथ्रा बुंदों आरो लोगोसे जोंबो खावलायदों जे दख'रा आफादजों थाफानानै बोरै जों समान खामानि मावनो हायो। बे गं 13 गामिनि लाइमोनफोर आरो फरायनाय समाजारि जेंना बैफोर जेंनायाव मोगा मोगि जानायफोरखौ जों बोरै गैया खालामनो हायो ज' सावरायनानै आरो बिथांमोना गोख्रों बाहागो लागोन बेखौ आं आसा फारिबाय आरो जों सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जेसे हायो जों मदद होगोन। दिनैयो जयपुर खोन्दो दानाय जाबाय बिनि सायाव मा फोरमायगोन? सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै जयपुर खोन्दो आफाद दाफुंनाय बे हाबाफारिखौ जयपुर बर' गुदि फरायसालिनि न' सिङाव जिरायनानैनो दिनै बे हाबाफारिखौ खुंनाय जादोंमोन। बे खोन्दो आफाद दाफुंनायजों लोगोसेनो बड'फा मिसन फर सास्टेनेबल चेन्ज बड'फा गोजोनथि आरो सोलायनाय मावथांखिनि माखासे हाबाफारिखौबो सावरायनाय जायो। दा बेयाव जयपुर खोन्दोनि सिङाव थानाय गं 13 गामिनि माखासे लाइमोन सेंग्रा सिख्ला बाहागो लादों। बे बाहागो लानायनि नुजाथिनायखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनैनि बे जयपुर खोन्दो दाफुंनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंलांदों। आसा खालामदों बे खोन्दो दाफुंनायनि गेजेरजोंनो जोंनि बर' हारिनि राव थुनलाइ हारिमु समाज बिथिं आरो लोगोसे माखासे फरायसालिनि सोलोंथाइ बिथिंखौ लानानै उन समाव खामानि मावनो मोजां जागोन बेखौ मिजिंथियो। आरो दिनैनि बे सावरायलायनायनि गेजेरजोंनो जाहाथे जोंनि बर' हारिनि लाइमोनफोरा फेग्रा मुवा जिनिसनिफ्राय गोजानाव थायो बेखौ जोङो सावरायलायनाय जादों। निस्सय उन समावहाय बियो जोंनि लाइमोनफोरा जे फेग्रा मुवा जिनिस बेसादनि फारसे नोजोर होनाय नङा जों बेखौ मोनदांनो मोनदों।